हेल' लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर फिन खेबसेबाव मोनसे भिडिअ लानानै आरोना लोगोफोर थ'द' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो चलो ओमफ्राय नायासै आरोना नै डेट अफ बार्थआ नै 2017ल' फैदों आरोना फिसाजोनिया ओमफ्राय बेयाव मान्थजों डेटजों गैया आरोना बियो थानांगौनो बिनिखायनो बेखौ कारेक्सन खालामनो थांनो नागिरदों आरोना अफिसाव आदार अफिसाव सोरनाबाबो बिदि जानानै थादोंब्ला मोजाङै बानायनानै ला आरोना लोगोफोर नै फिसाजोनि आंनि बियो नै बिमा फिसा उरायलांबाय आरोना जोंहा ओमफ्राय नानिखौसो खेबहोदोंमोन आङो नै बिमा फिसा दसे जिरायबाय आरोना लोगोफोर गाबज्रिथ'वाखैमोन नालाय बेनिखायनो जिरायबाय नै मानसिफोरा नै सनाफोर बाजै हटेलावसो हाबबाय आरोना जोङो फुङावबो ओंखाम जालाङाखैमोन नालाय लोगोफोर उखैनानै नै ओंखाम जाफैबाय जोङो ज'नो ओमफ्राय बिस्राबो बिमा फिसा आधार कार्ड बानायफैदोंमोन आरोना ज' जानोसै होननानै जाबाय जोङो बाजै हटेलाव चिकेन এটা দিও চিকেন দুটো এটা চিকেন এটা আর গাহৰি তিনিটা আৰু দুটা
साबान मनाय ना मनाय आइ जाया नों खय बारा मोजां मोजां गैया नै बिबार बायनो हा नै माबायदि जागोनथाय ना बिफां बायदिसो नै बायदि बारा मोजां मोजां गैयाहाय ना मा फुलखौ गारियानो थांगोन दांहाय itu gimana itu 120 taka mana मोजां गैयाहाय आं बै माबा बायदिखौसो लागौमोन बे बेसेबांथाय बिदिखौ नांगौहाय Hai, Dada itu gimana? Mati.